हाय लोगोफोर आं दिनै जुमदार रादाबाव बिथां राकेशखौ बरायबाय नोंथाङा बे माखौहाय नायनानै माबायदि मोनखो लटास टेम्पलखौ बेवहाय जोबोद मोजां जायगाया आरो बेवहाय साइलेन्टलि आरो गासिबो गावबा गावनि जे नुथाय थामहिनबा बेवहाय फैनानै प्रे खालामो आरो बेवहाय बिथांमोना बुंदों बे इसोरा सासेल' आरो बेवहाय गासैबो धोरोमारिफोरा बे जायगायाव फैनानै प्रे खालामनो हायो बेवहाय धोरोम बासिनाय नङा बेनिफ्राय मा बेवहाय गासैबो हिन्दु सिख इस्लाम गासैबो बे जायगायाव फैनानै हाबनो हायो आरो लोगोसेनो बेवहाय सिङाव हाबोला साइलेन्ट मुदाव हाबनांगौ आरो बे जायगाखौ बिथांमोनानै बुंदों नैबे भाइ हाउस अफ वर्शिप माने धोरोमसालिनि मोनसे जायगा होननानै बिथांमोना बुंदों थ' नोंथांमोना बिथांनि जे भिडिअ गासैखौबो बिथाङा दिन्थिजोबनो नाजागोन आरो नायलांबाय था बेवहाय गैनायाथ' जेबो गैया ओरैहाय मोनसे धोरोम जिहेतु बे सिङाव हाबनानै गासैबो साइलेन्ट बन्दाव थांनानै बे मबाइल थबाइल लांनो हाया केमेरा लानो मोना सिंथाराव आरो ना प्रे खालामनाय जायगायाव बेवहाय मथा मथि 1300सो सुबुङा बेवहाय खनसेनो प्रे खालामनो हायो आरो जुदि नों गसंनानै जुदि प्रे खालामोब्ला 2500 सुबुङा बेवहाय प्रे खालामनो हायो बेवहाय माने सायाव जुदि आङो हाबनानै नायदोंमोन सानि टप जायगायाव बेवहाय मोनसे स्टार बायदि दङ बेनिफ्राय बास माने जेबो बेवहाय गैया ओमफ्राय हाबलांग्रा जे दरजाफोर बे दरजाया गासै 9था दङ बेवहाय बेनिफ्राय बैदि फारजा नुदों नङा होमबा लटासनि जे फारजा फारलि बे गासै 27था बे फारलिया दङ थ' नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांदो नुबाय थागोन बिथाङा जोबोद मोजां भिडिअ बानायो नायलांबाय थादो लोगोफोर बेफोर गासैबो लटास टेम्पलनि हाबग्रा ओंखारनो गाहायाव दैफोरबो दङ बरिया लटास टेम्पलनि सिङावनो थानाय गाहायाव थानाय बियो दै आरो बेफोरो जाहैबाय नायदो लोगोफोर बे हाब्रुबो थाङा माबो थाङा बेफोरखौ जोङो जेब्लानाखि लटास टेम्पलाव फैगोन अब्ला जों बेफोर गासैबो नुथायफोरखौ नुगोन बेनिखायनो सोरबाफोर जुदि फैयाखैबा फैनानै नायफैनो हागोन लोगोफोर बेयो जाबाय फुख्रि बेवहाय नायनो हागोन दुगैनायनि थाखाय नङा बेखौ दुगैनो एलाउ खालामनाय जाया आरो बेफोर गासैबो नुथायफोरा जाबाय लटास टेम्पलनि गाहायनि बेनिखायनो गासैबोखौ आङो मोनफा मोनफा देखायगोन नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर नायदो लोगोफोर लटास टेम्पलनि सिङावहाय आन्डारग्राउन्ड बै रोमै नुहुरनाया जाबाय लटास टेम्पलनि थिखिनि बियो बेखौ नायना लानो हागोन बेबायदि मुरथि थुरथि नुनो मोननाय जाया गासिबो लांदां आरो बे सिङावहाय जोङो जे जायगायावहाय आर'ज खालामग्रा प्रेयार जायगा बेवहाय गासैबो सियारफोर दोननाय जादों बे सियारफोराव जिरायनानै बा नोङो बेनि साइडआवहाय जिरायनानै प्रेयार खालामनो हानायनि माखासे सुबिदाफोर दङ बेखौहाय बे सिङावहाय भिडिअ आरो फट'ग्राफ प्रेयार सेन्टाराव भिडिअग्राफ आरो फट'ग्राफ खालामना होनाय जाया बिनि थाखायनो बेखौ दिन्थिनो हानाय जायासै लोगोफोर दा आङो बाहेरायाव थानाय माखासे आन्डारग्राउन्डआव थानाय माखासे फुख्रि आरो नैबे हाब्रु थाङा मा थाङा बे जिनिसफोरखौ आं देखायबाय बेनिखायनो माब्लाबाफोर नोंसोरो गावबा गावनो फैनानै नायफैनानै लानो हागोन दा बेफोर जाबाय गासैबो लटास टेम्पलनि नुथायफोर लोगोफोर दा नायदो जोङो बेफोरखौ नायनानै लानांगौ आरो बेफोरखौ मिथिनांगौ मानोना बेयो जोंनि इन्डियानि सिङावनो थानाय माखासे नुथायफोर बेनिखायनो लोगोफोर फै आरो बयबो नायनानै लाफै आरो बेवहाय प्रेयार खालामनानै थां हाय लोगोफोर नायदो लोगोफोर बरिया क्लिन एन्ड क्लियार खुनु मैला थोबसेबो गैया बे जायगायाव बे जाहैबाय लटास टेम्पलनि सिङाव थानाय प्रेयार खालामग्रानि सिङावनि थानायफोरनि थांनाय फैनायनि जेबो अनजिमा गैया नै थांदों नै फैदों रोजा सुबुंफोर बेवहाय फैनाया जाहैबाय जायगाखौ नायनो आरो प्रेयार खालामनो थाखाय फैनाय जायो लोगोफोर बेयो जाबाय सुबुंनि बाना होनजायो लोगोफोर बेवहाय गुबुन देशनि गुबुन जाथिनि गोबां रोखोमनि मानसिफोर फैनाय जायो बेवहाय जुदि हाबनांगौबा जोङो लाइन जालायनांगौ लोगोफोर
आरो बे सिङाव रावबो जुथा सोनो मोना बेबायदि गासिबो रेस्ट्रिक्ट बच्चों का आने के लिए जगह चाहिए आप लोग एक सिंगल लाइन में जाइए हाय लोगोफोर बियो जाबाय लटास टेम्पोलनि सिङाव हाबलांग्रा लामा हाय लोगोफोर बिथाङाबो जोंनि क'क्राझारनिफ्राय क'क्राझार खोला औवाबारि क'क्राझार औवाबारिनि आदा नोंलाय एखेनि ना दा नोंथांमोना बे लटास टेम्पोलखौ नायना माबायदि मोनखो गोसोफ्राव माबायदि मोनदों मोजां मोनदोंना बरिया ना एकदम क्लियार ना जेबो मैलानाय थोबसेबो गैयाना आरो सिङावथ' जुथा गानलांनो मोना नङा होमबा आरो मा सिङाव फट' लानो होयो नामा एकदम मबाइलखौनो बख'नो होआ नामा एकदम होखायाना एकदम फुरा साइलेन्ट नामा सिङावलाय फुरा साइलेन्ट ना आदा जे बुंदों जे लटास टेम्पोल सिङाव हाबलाङोबा जुथा गानलांनो मोना सेन्देल गानलांनो मोना दा बेबायदिबा जुथाफोरखौ सेन्देलफोरखौ बहा दोनलांनांगौ जाखो बेहायनो बिसिनाव माबा दं काउन्टार दं बे सिङाव दोननानै मा होनो मोनसे माबा हरा आरो खाथहरो मा ओमफ्राय जिनिसफोरा खुनु गोमानांगौ आरो मानांगौनि जेबो प्रब्लेमथ' गैया प्रब्लेम गैया एकदमबारे सिन्था गैया लाइन बाय लाइन थांनांगौ फैनांगौल' नामा नोङो टकेनखौ लादो फैदो लानानै थांदो गानदो बेबायदि आरो मा टकेन बे जोंनि जुथाफोरखौ जिखुनु सेन्देलफोरखौ दोनग्रा माबा मोनसे सामानफोर हरो नामा बिसोरलाय मना हरो बे मनायाव गावबा गाव सोनानै लाबोनांगौ आरो जमा दोननांगौ आरो फैबा टकेनखौ होनानै लानानै थांफिननांगौ बेबायदि आरोखि अब्लाथ' जेबो टेनसन गैया बरिया ना आदा नोंहा बबेनिफ्राय सौहैखो बे लटास टेम्पोलावलाय क'क्राझार औवाबारि आनसलिकनि माब्ला फैयामोन दाखालि 6थायाव फैदों नायना माबायदि मोनखो आदा लटास टेम्पोलखौ नायनानैथ' मोजां नुबाय मोजां नुदोंना मा दं सिङावलाय आदा सिङावथ' जेबो गैया ओरैनो फट' दङ निसान बाहाय गावबा गावनि माबाखौ बोर जायो एकदमबारे मा सानो मा बियो गावबा गाव आरो माबा मुर्ति थुर्ति दं नामा सिङावलाय आदा गैया जेबो गैया लिरना होनायल' लोगोफोर बियो जाबाय लटास टेम्पोल सिङाव हाबोब्ला जुथा बायदिसिनाखौ सोनानै दोननायनि थाखायनि मोनसे फेसिलिटि बेयाव मना हरनाय जायो बेवहाय फैसाबो नाङा आरो लोगोसे मा होनना बुंदों बे सिङाव हाबलांनायाव खुनु फैसा थाखानि गोनांथि गैया आरो बावहाय खुनु सामानफोर गोमानांगौ बेबायदि जेबो चान्सेस गैया नोङो मोनसे मना लादो लानानै बेनिफ्राय मा होनदों बे मनायाव नोंनि जे गानबोनाय जुथा बा सेन्देल बेफोरखौ सोनानै नोङो काउन्टार दंखायो बिसिनाव बे काउन्टारावहाय जमा दोनदो थांदो टकेन लानानै आरो जेब्ला नों गिदिंबोफिनगोन बे टकेनजोंनो नोङो फैनानै बे टकेनखौ होब्लानो नोंनि सामानखौ मोनगोन बेबायदि फेसिलिटि दं लोगोफोर बेनिखायनो सोरबाफोर फैयोबा आंनि बे जुथाया गोमागोन नामा लंपेन्टआ जुथाया गोमागोन नामा बा आंनि सेन्देला गोमागोन नामा बेबायदि दाउट जानो गोनां जेबो गैया लोगोफोर बेयावहाय हाय लोगोफोर जिबनाव खेबसे लटास टेम्पोलाव फैनानै नायफै बरिया मोनो गोसोफोरखौ नायनानै बिनिखायनो साफ्रोमबो जायफोर नायनो गोसो फैनानै नायफै आरो नायनानै गोसोखौ